चिराङाव थांनाय मोनायाव फिन गुलि गावनायनि जाथाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि दाखिनगाव लामायाव सासे साधारन सुबुंखौ माखासे दुथां सुबुंफोरा होसोथाब आथिंआव गुलि गावना जोखोम खालामना गालाङो। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रि दाखिनगाव लामायाव साधारन सुबुंखौ गुलि गावना जोखोम खालामलाङो दुथां आखुनि मानसिफोरा। जाथाया मोनानि 10:11 बाजिसोआव। गुलि नांजानाय बेनामिन बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला गुलिगाव मुङा मिहिमिया, बेजों लोगोसे गौरां आरो रायलां साथाम मानसिखौ गोदान एनजिअ मावो होनना मिथियो आरो गुलि गावग्रा मानसिया बेंटलाव थायो होनना फोरमायो। दाय गैयालासे आंखौ आथिंआव गावना गालाङो, गुलि गावखांना दाबसे जायगायाव गारना गालाङो होनना फोरमायो। नखरनि मानसिया खौरां मोनना चिरां जिल्ला काजलगावआव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारि सरकारि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना खौरां मोनसिदों। गुलि नांजानाय बिनजामिन बसुमतारिखौ 3 नं थाइखा जरानि खोन्थाना लादों। फारसेथिं चिरां जिल्ला बिफाननि डिएफअ पार्मानाथ पाटरिया बुङोदि थांनाय साननैसो सिगां माखासे सेंग्राफ्रा रुनिकाटा हाग्रा बिफाननि मावख'आव फैना दम होफैदोंमोन। मैया मोनानि जाथाया हाग्रा बिफाननि मावसुमाफोरनि गुलि गावनायावसो बिनजामिन बसुमतारिया आथिंआव नांजायो। दायो बिनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौरां फोरमायदों। बरपेटा 324 नं गबर्धना गुदि फरायसालियाव सासे टेट फोरोंगिरि पंकज कुमार दासआ गावनि फरायसालिनि लेट्रिनावनो दौलें लागायना गावनि जिउखौ फोजोबना लादों। खौरां मोनथिनाय बादिब्ला बे फरायसालियाव फोरोंफैनाया 2013 मायथाइनिफ्राय फोरोंफैदों। लोगो फोरोंगिरिया फोरमायनाय बादिब्ला मानो बे बायदि गावनि जिउखौ फोजोबना लाखो जेबो जाहोन मोनथिया। बरपेटा सरथेबारिनि रावलियाव पंकज कुमार दासनि न'आ।